दा नैबे फंबायानो जाहैबाय नै जिथुम बसुमतारी ओंखायनो बेबायदि भुगिनांनानै दंनो दा बेनि अबस्थाखौ नोंथांमोना नायनो हागोन। आंबो थांनानै थानो गोसो दं। आंनि फिसायाबो बे बुहुमाव थांनानै थाथोंसै। सरखारनिफ्राय रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ। खुलुमबाय लोगोफोर, आङो दिनै आरोबाव दंफैयो मोनसे जोबोद दुखुनांथाव एबा जेंनायाव गोग्लैनाय मोनसे बर' न'खर। बियो जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोनसे बारज्राविल बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे सेमदासगुरि होननाय गामियाव। बेवहाय जोंनिनो सासे बर' फिसा एबा बर' फंबाया जिथुम बसुमतारी फंबाया माने गोबावनिफ्रायनो बिराद जिउआव भुगिनांनानै दङ मोनसे गोब्राब बेमारजों। दा बेवहाय नोंथांमोना जेरै अनो जोंनि बर' हारिनि जेंनायाव गोग्लैनाय सुबुंफोरखौदि नोंथांमोना आखाइ फोलावनानै अनहरो, बेबायदिनो आङो खावलायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों। दा नोंथांमोना आङो फोरमायनि नैबे फंबाय जिथुम बसुमतारीहा माबोरै बेबायदि अबस्थायाव गोग्लैनानै दङ बेखौ नोंथांमोना मिथिलांगोन। दा आङो दंफैयो बिसोरनि न'खरावनो, नैबे न'आवनो। दा नैबे फंबायानो जाहैबाय नै जिथुम बसुमतारी। दा बे फंबाया गोबावनिफ्रायनो बेबायदि भुगिनांनानै दंनो दा बेनि अबस्थाखौ नोंथांमोना नायनो हागोन। दा बे फंबायहा मोनसे गोबां ट्रिटमेन्टफोरनि गेजेरजोंबो फैबाय, नाथाय दिनैसिम फाहामथाय मोननो हायाखै। दा नैबे फंबायहा माबोरै जादों एबा दा मा बुंनो गोसो बेखौ नोंथांमोना खोनासंनानै ला। बे समाव नोङो रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो फंबाय? आङो खावलायनो सानो रायजो राजा आंनो अननानै रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै हरगोन बा आंखौ हेफाजाब खालामगोन। आंबो थांनानै थानो गोसो दं। दा नैबे फंबाया थांनानै थानो गोसो दं आरो नैबे फंबायखौ थांनानै थानायावहाय नोंथांमोना बेखौ थांनानै थानोहाय खाबु होनो हायो। माबोरै? नोंथांमोना अनसुंथाइ एसे एसे हरनानै बे फंबायखौ जेन मोजां आरोबाव गिदिर हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होहैनो हानाय बायदि दा नैबे फंबाया खावलायदों। खारन बिथांमोनहा जोबस्रांजोब्बाय, हा हु फानजोबनो गोनां जाबाय बे न'खरा। दा नैबे समावहाय बिथांमोनहा माने थाखा फैसा गैयि जानायलाय जाहाथे मोजां हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होनो हानाय बायदि दा बिथांमोना खावलायदों। बेनिखायनो नोंथांमोना जा एसे हायो नैबे फंबायनि मुङाव एसेब्लाबो डनेसन हरगोनखौ आङो मिजिं थिदों। बेमारिनि जिथुम बसुमतारी बेमारि फंबायनि बियो बिबौ जायोनो। दा बे बिबौआ मिथिगौ, खारन बियो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम सेस्था खालामबाय थादों, नाजाबाय थादों फाहामथाय होनो थाखाय नैबे फंबायखौ। बे समावहाय मा खावलायनो सानो एबा मा फोरमायनो सानो? दा बे बेमारा माब्लानिफ्राय जागाया? बे बेमारा 3 बोसोरनि सिगां जादोंमोन। जानानै 3 बोसोरनिफ्राय थानानै आरो जाफिनदों। आच्छा। जाफिननानै आङो शिलंआव लांदोंमोन। शिलंआव लांनायखाय आसल डाक्टार गाहायखौ लोगो मोनैनि आं लाबोफिननांदों। बे समाव डाक्टारा सुटियाव दंमोन नालाय लोगो मोनाखिसै आं। ओंखायनो बारा जानानै लाबोफिनदों। लाबोनानैबो आङो आरोबाव गुवाहाटियावबो लांदों। गुवाहाटियावबो फाहामनो हायाखिसै आं दा थाखा फैसा लान्दा खान्दा जानायखाय आं मोनसे सरखारनिफ्राय रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ जा थाइसे मोनो बेखौ आं बिनो सानदों आरोखि। ओरैनो बेखौहाय डक्टरा मा बेमार होननानै फोरमायदों? बियो डक्टरा बेमारखौ होनदों इसिलि बेमार होननानै। बियो माने लेबारनि प्रब्लेम बेमार। आच्छा। बिदि बुंदों डक्टरा। ओमफ्राय डक्टर गाहायखौ लोगो मोनैखायनो फाहामनो हायैखाय लाबोफिननाय जादों। शिलंआव। शिलं बबेयावमोन? नेग्रिम्स ना? शिलं नेग्रिम्सआव। माने बेखौ फाहामथाय होबाय थानाय समाव डक्टरा सुटियाव दंमोन ना मा होनदों? सुटियाव दंमोन। बर'दिन समाव सुटि जादोंमोन। मासावहाय। आच्छा। ओमफ्राय बे समावहाय माने डक्टरखौ लोगो मोनैखाय बारा जानायाव लाबोफिननो गोनां जादों। लाबोनो गोनां जादों। बेनिफ्राय जुदि नोंथांमोना अनसुंथाइ मोनोब्ला बबेयाव लांनायनि लाहार फाहार खालामगोन? जायखिजाया जेराव फाहामनो हागोन बादि बे जायगायावहाय सुलुग लानानै लांनो सानबाय आरोखि आं। दा मा फरायगासिनो दङमोन ना माबायदि बियो? फरायगासिनो दंमोन सिगां। ना? बेसेबां क्लाससिम फरायनाय? मेट्रिक पास जाबायमोन। एडमिसन लाबायमोन। मेट्रिक पास जानानै एडमिसन लाबायमोन। आच्छा। ओमफ्राय दा गाव बुंबाय थायो नालाय आंखौ फाहामनो सेस्था खालायदोलै आबौ, आं थांनानै थानो गोसो दं होननानै बुंबाय थायो नालाय बेवहायनो आं नायथाबबाय थानाय जादों आरोखि। नायथाबनानै नायसेयावबो हामाब्ला आं मा खालायनो। दा रां रुफा मोसौ मोसा फानबाय आङो। होमबाबो हायाखिसै आं दा न'आव दोननाय जाबाय आरोखि। न'आव दोननायनिफ्राय दा सोरनि रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोनोबा आं अबाव लांनाय जायो बेब'स्था खालायगोन आरो। दा नैबे मादैया जाहैबाय नैबे फंबाय बेमारिनि बिमा। दा मादैया मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ नैबे नोंथांमोननि अलखद समाव? आं गैया न'खरबो, आंहाथ' थाइसेबो गैखाया नायनोबो। आंहाथ' न'खराव गरिबबो, लांनोबो हाखाया, बिबै बिबौआसो नायो। आरो आङो थाइसे थाइनै मालायफोर दान हरनायफोरजों जायोबा बिबौआनो लांथोंसै। आंहाथ' गैखायाबो न'खराव।
थाइसे थाइनैबो आं हरनो हाखाया रायजोफ्रा अननानै आंनि फिसानो थाइसे थाइनै अनसुंथाइखौ हरदो आरो नायदो अनदो आंनि फिसाखौ रायजो राजाफ्रा गरसे गरनै हरनायजोंनो आंनि फिसायाबो बे बुहुमाव थांनानै थाथोंसै। दा जोबनायाव लोगोफोर बेनोबाव खोथाया नोंथांमोना नैबे फंबायखौ थांनानै थानायनि थाखाय नोंथांमोना मोनसे मदद खालामनो हागोन बेखौनो आं जोबनायाव आरोबाव खावलायबावबाय नैबे फंबायखौ अननानै नोंथांमोना जेन थाइसे थाइनै अनसुंथाइ हरगोन बेखौ आङो मिजिंथिदों। नोंथांमोना जेरै सिगाङावबो गोबां मानसिखौ अनसुंथाइ होनानै बेबायदिनो मोजां साक्सेसआव लाबोदों दा बेबायदिनो नोंथांमोना आरोबाव नैबे फंबाय जितुम बसुमतारीखौबो अनबावगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो दिनैनि नैबे मोनसे दुखुनांथाव भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनगोन।